थारैनो बे समाव जों बुंनांगोन जोंनि खहानि फारसे सोरबा जुदि आगान सुरदोंब्ला एबा जोंनि खहा जानाय जुदि सोरबा खामानि मावनो नागिरदोंब्ला एबा बाथ्रा बुंदोंब्ला जों बेनि सायाव गोख्रों गसंथेनांगोन। बेनि हेंथायै जों बाथ्रा बुंनांगोन, बेखौ जों प्रटेक्ट होनो थाखाय खामानि मावनांगोन। बे समाव बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनायानो जाहैबाय आथिखालाव मोनद' हारिया एसटि नागिरनानै सोमावसारनानै राजखान्थि बिथिंजोंबो लोगोसे गोबां नाख्रेबनो नागिरनाय बे समाव जों एबा बे समाव नुसार जादों। मोनसे समनि बाथ्राखौ नोंथांमोनखौ गोसोखांहोनो थाखाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव बे खौरांखौ लाना फैनाय जादों आरो आंनि बे उनाव थानाय जा डिसप्लेनि गेजेरजों सासे बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि बिथाङा मोनसे समाव मा बुंदोंमोन जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव दंमोन 2016 मायथाइनि 27 नभेम्बर खालाराव जा मोनद' हारिनो कच राजबंशी आदिबासीजों लोगोसे मोनद' हारिनो एसटि होनायाव एनअसि हरदोंमोन बिटिआर सरकारनिफ्राय भारत सरकारनिसिम। अब्ला बै समाव सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि बिथाङा मा बुंदोंमोन बेखौ नोंथांमोननि गेजेराव गोसोआव फिन आरोबाव लाबोफिननो नाजादों एबा नाजागोन। दा बे समाव बुंनांगोन दि आथिखालाव मोनद' हारिया एसटि स्टेटास नागिरनानै गोबां सोमावसारदों आरो जोंनि ट्राइबेलनि गोबां दैदेनगिरिफोरखौ गोबां सोंखारिनायखौबो बे समाव नुना मोननाय जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां जोंनि बर'नि माहारियारि आफादजों लोगोसे ट्राइबेल माहारिनि गोबां माहारियारि आफादफ्राबो बे समाव गोख्रों फिन जाथाय होनायखौबो एबा फिन जाथाय होनायावबो उनफाफिना थायाखै। दा बे समाव 2016 मायथाइनि उनाव एबा 2016 मायथाइयाव जिबायदि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारनिफ्राय मोनद' हारिनो एसटि होनांगौ, कच राजबंशी आदिबासीजों लोगोसे मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै एनअसि हरदोंमोन एबा होनायाव एनअसि होदोंमोन भारत सरकारनिसिम। बैखौ लानानै मोनसे समाव सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि बिथाङा माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि हेंथायै, बिथाङा बेफोरबायदि खामानि मावनायनि सायाव माबायदि गोख्रों गसंथेदोंमोन सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि बिथाङा बै समाव माबोरैहाय गोख्रों गसंथेदोंमोन। आथिखालाव बेबायदि फिन आरोबाव बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना, अमर सिंह ब्रह्म बिथांमोना, दिपेन बर' बिथांमोना, बर' साहित्य सभा बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना बेफोरबायदि फिन आरोबाव बिनि हेंथायै गोख्रों गसंथेनानै बाथ्रा बुंगोन ना बुङा बेयो मोनसे सोमोनांथाव एबा साननो गोनां जानानै फैदों। जेराव गोबां दैदेनगिरिफ्रा राजखान्थिनि बेन्दोङाव थानानै राजखान्थिनि मिरुआव थानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामो, नाथाय बर' हारिया दिनैनि समाव एबा ट्राइबेल माहारिया दिनैनि समाव खैफोदाव दंसै। बेखौ नुनानै सिरि थागोन नामा? जेराव राजखान्थि बेन्दोङाव थानानै बेयो मोनसे साननो गोनां बायध'था जादों। दानिया फैदो बिदिब्ला सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि बिथाङा जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा 2016 मायथाइनि 27 नभेम्बर खालाराव भारत सरकारनो एसटि होनांगौ होननानै एबा एसटि होनायाव एनअसि हरदोंमोन, रिजलिउसन लादोंमोन। बै रिजलिउसन लानायनि सायाव सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि बिथाङा माबायदि गोख्रों गसंथेनानै बाथ्रा बुंदोंमोन, बिथांनि बे बै समनि बाथ्रा बुंनायखौ फै जों आबुङै फिन आरोबाव खनसे खोनासंदोनि। 2016 मायथाइनि 27 नभेम्बराव बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव हाग्रामा महिलारिया 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल बानायनांगौ होननानै मोनसे रिजलिउसन पास खालामनानै भारत गभर्नमेन्ट दैथायहरनायखौ फैगौ 31 जानुवारिनि गेजेराव बे उइथड्र खालामनांगौ। ओमफ्राय बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय बिसोर ओंखारना फैनांगौ। बिपिएफ पार्टिया जुदि ओंखारनानै फैयाब्ला 1 फेब्रुवारिनिफ्राय आं दुलाराय बर' फिसाफोरखौ खावलायनो नागिरदों, कुनु मानसिया बे बिपिएफनि मानसिफोरखौ कुनु गामियाव मेल मिटिं खालामनो होनो नाङा आरो 1 फेब्रुवारिनिफ्राय जेसेबां बर' मानसि बिपिएफआव दं, बिजेपिआव दङब्ला आरएसएसआव दङब्ला ओंखारबोजोबथारनांगौ। बेयाव आं हारसिङै माबा मोनसे बुंनो हानायनि खोथा गैया। रायजो राजानि सायावसो गासिबो सोनारजोबगोन। रायजो राजा सोरखौ फसायनानै सोरखौ फसंहैयो बे रायजो राजानि खोथा आरोखि। हारसिं सोरबाया जानो होननानै जानो हानाय जिनिस नङा आरोखि। जायखिजाया आं जेसेबां मुलुगाव बर' फिसाफोर दं बयखौबो आं खावलायनो नागिरबाय, पार्टी फुर्ति इडिअलजि जालदाब गारनानै आरो बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो नागिरनाय गभर्नमेन्टनि जिथु गाज्रि पलिसि बेखौ फेजेननायनि बिथिङाव जों खौसेयै जुजिनांगौ जाहैदों। नङाब्लाथ' उफायानो गैला आरोखि। जोबस्रांजोबखासिगोन।
2016 मायथाइनि 27 नभेम्बराव बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव हाग्रामा महिलारिया 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल बानायनांगौ होननानै मोनसे रेजोलिउसन पास खालामनानै भारत गभर्नमेन्ट दैथायहरनायखौ फैगौ 31 जानुवारिनि गेजेराव बे उइथड्र खालामनांगौ ओमफ्राय बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय बिसोर ओंखारना फैनांगौ बिपिएफ पार्टिया जुदि ओंखारनानै फैयाब्ला 1 फेब्रुवारिनिफ्राय आं दुलाराय बर' फिसाफोरखौ खावलायनो नागिरदों कुनु मानसिया बे बिपिएफनि मानसिफोरखौ कुनु गामियाव मेल मिटिं खालामनो होनो नाङा आरो 1 फेब्रुवारिनिफ्राय जेसेबां बर' मानसि बिपिएफआव दं बिजेपिआव दङब्ला आरएसएसआव दङब्ला ओंखारबोजोबथारनांगौ ओंखारबोजोबनांगौ बेयाव आं हारसिङै माबा मोनसे बुंनो हानायनि खोथा गैया रायजो राजानि सायावसो गासिबो सोनारजोबगोन रायजो राजा सोरखौ फसायनानै सोरखौ फसंहैयो बे रायजो राजानि खोथा आरोखि हारसिं सोरबाया जानो होननानै जानो हानाय जिनिस दङ आरोखि जायखिजाया आं जेसेबां मुलुगाव बर' फिसाफोर दं बयखौबो आं खावलायनो नागिरबाय पार्टी फुर्ति इडिल'जि जालदाब गारनानै आरो बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो नागिरनाय गभर्नमेन्टनि जिथु गाज्रि पलिसि बेखौ फेजेननायनि बिथिङाव जों खौसेयै जुजिनांगौ जाहैदों नङाब्लाथ' उफायानो गैला आरोखि जोबस्रांजोबखा मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ